हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खनसे बरायलायबाय जों दिनैहाय स्कुलावनो बिदाय सान दं आरोना लोगोफोर गथ'फोरनि बेहायनो थांनो नागिरदों आरोना स्कुलबो मोनथारसिगोन आं लामा ससेनिफ्रायसो लाबाय आरोना लोगोफोर जोङो सानै साथाम दं बाजै दं बिनानाव दं थांबाय थानोसै नै जोंहाना हिर'आ फंबाया फैगासिनो थांगासिनो अबाव थांदों मिथिया स्कुल मोनथारसिगोन आरोना लोगोफोर गोजानावबोथ' थांनो हाला नालाय ओंखायनो स्कुलफ्रावनो स्कुलनि मानि खाथियावनो लायो आरोना भिडिअफोरखौ गोजानावबो थांनो हाया जों बायदिया नै लोगोफोर स्कुल मोनफैबाय जोङो जि समायना जाना दं जायगाफ्रा बिराद मोजां जाना दं आरोना नै लोगोफ्रा सिगां फैबाय ओमफ्राय नै गलांग्राफ्रा बिसोरनो गलांसिगोन आरोना गथ'फ्रा बे स्कुलाव फैनो मोननाय नंला आरो एबारनिफ्राय नै लोगोफोर माइरं जागासिनो जाना बाजैया माइरं मावफैगासिनो ओमफ्राय नै ओरैजाय आनैमोन आब'मोन आलु गथ'फोरनो ओंखाम संगोन नालाय ओमफ्राय नै इजाय मा जादोंथाय माबा गयलाय माबालाय जाथारबाय ओइ जोंना दंना गैला ओइ दङ सिगांथार सुनैसो हामफे नोंखौ हामफे बायदि मारै लोंखोमासै नालाय नै दासो फैदों हनै जि लाद्दाखा खोलाफारानिफोरा लास हनै रान्दनिया नै जोंना जामायजोआ इसोर मा दानख्लाबनाया आंनाबा परिस्थितियासो जादों दा नै लोगोफोर हिनजाव गोदानफ्रा हौवा गोदानफ्रा जाखाबाय गाबनांगौ बायदि एसे ओरैनो जाबाय गैया ओरैनो जाबाय जोङो লগতে ছাৰে আমাৰ প্ৰত্যেক বছৰৰ যিখিনি আমাৰ কৰ্মশালা হয় সংকল্প স্তৰৰ लाबोखानाय आलासि बिथांखौबो गावनि सिनायथिजों लोगोसे गांसे आर'नाइजों जोङो बावनो नागिरदों बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो लोगोसेयैनो गामिनिनो हांख्रायनानै लाबोनाय जोंहा बिथांमोनखौबो जों सिनायथि होनो नागिरबाय गिबियावनो गामिनि हादुंगोरा सोलिबाय थानाय बिथांखौबो गावनि सिनायथिजों लोगोसे गांसे आर'नाइजों जों बरायना लानो नागिरदों बिथाङाबो गसंनानै दान्दिसे गावनि सिनायथिखौ होनांगौ आरो बेवहायनो जोंजोंनो लिंहरनानै लाबोजानाय आरो लोगोसेयैनो बेहायनो नुजाफैबावनो हानाय जोंनि प्रनिता बसुमतारी बाहायखौनो आङो अन्जु खेरखाथारि
सुम्पि बसुमतारी लक्ष्मी बसुमतारी जितिका खेरखातारी लासै लासै सार आरो लेङाइ फोरोंगिरि सारजों लोगोसे आंनि अनजालु अनजालि फंबाय बिनानावमोन आंनि मुङा धना सुम्पि बसुमतारी आं थांनाय 2018 मायथाइनिफ्राय 2022 मायथाइसिम 1 थाखोनिफ्राय लानानै 5 थाखोसिम गासै 5 बोसोर बे फरायसालियाव फरायबोबाय आरो आं दिनै बिदाय लानो सानबाय बे आंनि गोलाव सम बे फरायसालियाव फरायबोनायाव आं माब्लाबा नोंसोर फंबाय बिनानावमोनखौ रायफ्लांदोंमोनब्ला खोथा मानियाव बुंदोंमोनब्ला नोंसोर आंखौ निमाहा होदो माब्लाबा सारमोननि फोरोंनायखौबो गोसो होआलासिनो खोनासङाखैमोनब्ला खोथा बुंनायखौ मानियाखैमोनब्ला सारमोनाबो आंखौ अननानै निमाहा होदो नोंसोरनि बोसोन होनायखौ गोसोआव जुना लाना दिनै बिदाय लाना जाय फरायसालियाव फरायगोन मोजाङै मोजां फरायगोन निमाहा होदो माब्लाबा आं नोंसोरनि सिगाङाव गाज्रि बाथ्रा बुंफ्लांदोंमोनब्ला बेखौबो नोंसोर निमाहा होदो नोंसोर दिनै बिदाय लानानै जाय फरायसालियाव फरायगोन मोजाङैनो मोजां फरायै माब्लाबा लामा सामायाव लोगो मोनोब्ला नोंसोर आंखौ रायदाव दाबाव आंबो बावनाय नङा बेखिनिखौ बुंनानै आं दिनै नोंसोरखौ बिदाय होनाय जाबाय इसोरा नोंसोरखौ अरायबो बोर सारस्रिथों गोजोनथों ओरैबायदि जेंना जाहैनोबो हागौ जाहाथे जोङो फोरोंगिरि जानानै जों बेखौ नुनो मोनो जाहाथे जोङो मुंफोरबो बुंलांनाय बावलाङो सासे फोरोंगिरि एबा गार्जेनफ्रा सोंबा मुंखौबो बुंनो रोङि जालाङो सासे फरायसाया नोंनि मुङा मा होनबाथाय सिरि गोजानाव स्टाक जांखारलांनाय बिदि हुदाखौ नुनाय मोनो दा बे बेलायाव फरायसाफ्रा मोजाङै आखलनि एबा डिसिप्लिन मरेल जोङो लेखाखौल' फोरोंनाय जायो खिन्थु जोङो फोरोंगिरि जानानैबो मरेल इथिक्सखौ फोरोंनाय जाया जोङो मानो होनबा गुबुनजों माबायदि रायलायनांगौ गुबुनजों जोङो माबायदि मोगा मोगि थानायाव माबोरै जोङो सनमान लानांगौ बेफोरखौ नुनो मोनो आं दा जोङो सासे गथ'खौ जोङो बोरै फोरोंगोन आं बेनि सायावसो फंनैसो बुंनो नागिरदों आं बारा गोलावबो बुंनो सानाखै दा बेनो जाबाय फरायसाफ्राबो थाखो 5नि फरायसाफ्रा मोजां गोसोआव लाखिनांगोन जे बोसोना सोर बायदिया होयो बिमा बिफा फोरोंगिरि आरो गामिनि गेदेर गोलाव सुबुं बे मोनथाम बोसोनखौ लाखिबासो जिउआव जाफुंसार जानो हागोन नङाबा बिनि जेंनाबो जाहैगोन उनाव बोसोना मा बिमा बिफाया गिबियाव बोसोन होगोन फरायनायनि लिरनायनि आरो फोरोंगिरियाबो बोसोन होगोन जे बे एखे बाथ्राफोरखौनो बेहाय गेदेर गोलावाबो बोसोन होगोन फोरोंगिरियाबो बोसोन होगोन बिमा बिफायाबो बोसोन होगोन बे गोबाङानो मोजां मोजां खोथा बुंलांखाबाय जोंहा गयारि साराबो मोजां खिन्थाबाय थांबाथाय बोरै जाहैगोन उनावहाय नोंसोर माबोरै नोंसोर जेंना जागोन बेखौ बुंखाबाय गोदान सम थांनानै दा आं फंनैसोल' बुंनोसै दिनैनि बे सानाव बिदाय बे बिदाय होननाय सोदोबा बिदाया मोननै रोखोमनि दं मोनसे बिदाया जाहैबाय बेयो बिदाय माने खनसेनो बे बुहुमाव फैनानै बेनिफ्राय आरजिलांथारनाय बे बिदाय बे मोनसे बिदाय माने मानसिया जोनोम जानानै थैयो नङा होमबा बे थैना थांनायखौनो बेयो जोबथा बिदाय बे बिदाय ओमफ्राय मोनसे बिदाया जाहैबाय नै दिनैनि दिनावहाय लानाय बिदाय बियो एसे लाबोनाय बे एसे साबजानाय बे बिदाया माने दिनै नोंसोरो 2018 मायथाइनिफ्राय 2022 मायथाइसिम गासै 5 बोसोरनि फरायदोंमोन क्लास 3, 4 आरो 5 बे मोनथाम क्लासआव आं फोरोङो नालाय
दा बिदाय लालांनायाव माने आंनिफ्रायसो लालांनो गोनां जायोमोन दा क्लास 5 माने आं जाय गथ'खौ फोरोंबाय थायो दा बे गथ'फ्रा दिनै माने आंनिफ्राय माने एंगारलांसिगोन आरोखि दा बेवहाय आं नोंसोरखौ माब्लाबा रायफ्लांबाय माब्लाबा बुख्रांबायबो दा बेयाव नोंसोरखौ आं माबोरै फोरोंनो दा बेखौ आङो नांगौखिनिखौ हयथ' फोरोंनो हायाखै खोमा दा आं बेयाव निमाहा बिनाय थाबाय दा जोङो गासिबो थांखिखौ होसोलायनांगोन थांखि होसोनायासो जोंनि गुबै माबा आङो एज ए हेड टिचार हिसाबै माब्लाबा फरायसालियावबो फैनो हाया माब्लाबा अफिसनि खामानियाव थांनो गोनां जानानैबो फरायसालिखौ बन्द' खालामनो गोनां जायो दा बेयावहाय आंनि माने जे फोरोंनो गोसो जानाय हाबिलाया हयथ' माब्लाबा जाफुंनायबो जानो हागौ आं नोंसोरखौ नांगौ बायदि फोरोंनो हायाखै दा बेखौ नोंसोर साबा फरायसाफ्रा इयुनाव नोंसोरो गुबुन क्लासाव थांनानै नोंसोर मोजाङै फरायहैनांगोन नोंसोर मोजाङै दावबायहैनांगोन दा बेखौ आं नोंसोरखौ खावलायबाय जेब्ला मानसिया गोसो होनानै फरायगोन अब्ला हायैनि खुनु खोथा फैया नाजानाय थायोब्ला जोङो अख्राङावबो जों थांनो हायोनो जों सोरगोआवबो जों रायज्लायनो हायो जों नाजानाय थायोब्ला नाजानाय गैयाब्ला नोङो जेबो जिउआव नोङो साक्सेस जानो हाया दा नाजानायासो गुबै बाथ्रा नोंसोर नाजानांगोन नोंसोरो दिनै बे फरायसालियाव गोजाममोन गाबोन नोंसोर गुबुन फरायसालियाव गोदान जाहैसिगोन दा बै गोदानाव नों माबोरै जागायहैगोन लोगोफोर जोङो दा स्कुलनिफ्राय फैबाय आरोना गाबगु खुगु सोरबा गाबबाय सोरबा मिनिबाय सारमोनहाबो दसेनो गाबबाय मेथाइबो खनबाय ओमफ्राय जों फैबाय आरोना गथ'फोरनो ओंखाम खुरदों आरो ओमफ्राय जोङो गथ'फोरनो संखादों नालाय जों खामानिबो बारा मावासै फैबाय आरोना जोङो साब्रै साबा फैखुमाबाय जोङो मावग्राफ्रा मावबाय थाथोंसै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनसै लोगोफोर नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव जाय गोदान अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जों दा थांबाय थानोसै कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोनहा माबायदि दिनैनि भिडिअ माबायदि जाखो बाय बाय आर'नाइजोंसो बाय बाय होलायबावबाय